आंगनबाड़ी मावफारियाफोरनि गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि। गावसोरनि मोनथायखौ मोननांगौनि दाबिजों 3 घन्टा सम सोमावसारदों आंगनबाड़ी मावफारियाफोरा। दिनै बरपेटा रोड बाक्सा जिल्लानि सिमायाव थानाय जयतीनगर गबर्धना ICDS प्रजेक्टनि मावख'आव आंगनबाड़ी मावफारियाफोरा गोख्रों सोमावसारनायनि गेजेरजों गावसोरनि मोननांगौनि दाबिफोरखौ मावफुंनानै होनो खुद्रिसारो। गोख्रों सोमावसारनायजों ओनसोलखौ गोमसारहोदों मावफारियाफोरा। सिगाङाव बेनार लानानै जोंनि दाबिखौ मानिनानै ला, जोंनि दाबिखौ मानियाबा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारनाय लागोन बायदि बायदि स्ल'गानजों 3 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों। मानि थाखाय माने इमान दिनै जोंनो 6000ल' फैसा मानुनि हिसाबै होबाय दं। बिनि खारनैनो जोङो बेखौ जे जों आरो कर्मचारि हिसाबै जोंखौ मानिना लायाखै, जोंखौ अनारियाम हिसाबै होबाय थायो। बे एसे फैसाखौ 6000 फैसाखौ जों जे इमान दिन इमान खस्थ' खालामनानै सोलिबोगासिनो दं। ए खम फैसादोथ' जों सलायनो हायाना, गथ' गथाय न'खर परियाल जों सलायनो हाया। एसे फैसादो जोङो बुस्थुनि दामा जेरखम जाबोदो बा गेस टेंकि गंसेयाव 1200 थाखा करि जादो, बेफोरबायदि दाम गोसानि दिनाव जों माबोरै मा खालामना सलायनो परियालखौ। गतिके जोंथ' दाबि खालामखानांगोनानो आरो जोंखौ सरकारि कर्मचारि हिसाबै जोंखौ सिकिउरिटि होनांगौ सरकारा। खै घन्टा माने सरकारा जोंनि दाबिखौ जेब्लालागि मानिया जेब्लालागि जों धरना होबाय थागोन। मब्लानिफ्राय लादोंमोन नोंसोरो? जोङो मैयानिफ्राय लादो, मैया 3 तारिखनिफ्राय। मैया मा हाबाफारि लानाय जादोंमोन? मैया हाबाफारि जों इदिनो धर्मा खालामदो। जों आरो पसन टेकार बन्द खालामदो, सेन्टार अपेन होनायखौ बन्द खालामदो। सेन्टारनि जिखुनु खामानि जोङो बा टिका होनायनिफ्राय पाल्स पलिअनिफ्राय जोंनि जितु पसन टेकार गथ'फोरखौ स्कुलाव फोरोंनाय जायो, बेफोरखौ जों गासै खामानिखौनो थारमाने बन्द खालामदो। मानि थाखायथ' गनायना लानो हायाखै बिसोरो? मानि थाखाय माने सरकारा जोंखौ बारे बारे थगायबाय थायो, होगोन दे जागोन दे बिदि होननानै बुङो बारे बारे आल'सनायाव थांबाथाय। खिन्थु बे आल'सनाखौथ' कुनु दिन बिसोर जाफुंहोआ, थगायबायल' थायो जोंखौ। मोनसे टप होनानै दोनदो, खालि जोंनो ललिपपल' देखायबाय थायो बिसोरो। सरकारनिफ्राय सरकारसिम मा खावलायो? सरकारनिसिम खावलायनाय माने जोङो जोंनि गासैबो अंगनबादि माबाफोरखौ कर्मचारिफोरखौ जोंखौ सरकारि हिसाबै निजुक्ति होनांगौ, सरकारि खालामनांगौ गासैखौबो। आरो बबे सेन्टारनिफ्राय फैदों नोंसोरो? जोङो सेन्टार माने जोङो दिनै गबर्धना प्रजेक्टनिफ्राय जोङो 1 नाम्बार सार्कुलनिफ्राय 5 नाम्बार सार्कुलालाय गासिबो दङ बेयाव। गुबै धरना होनायनि थांखियानो जाबाय माने जोंनिया जोंनि माननिनि हल'नि जोंनो जितु माननि होयो बिनि हल'नि जोंखौ सरकारि कर्मचारि हिसाबै स्वीकृति होनाय बा जि जों दाबि खालामदो 21000 दरमाहा बेखौ मानिना लानाय। मानिना लायाबा जोङो बिनिख्रुइ बांसिन गोरासिन आरो धरना होनो थाखाय जोङो हाजु जानानै दं। बबेयाव माने जों डिस्ट्रिक्ट लेभेलाव बा प्रजेक्ट लेभेलाव आरो सेन्ट्रेल लेभेलावबो जोंनिया धरना जागासिनो दं। কৰ্মী সহায়িকা সন্থাৰ ধৰ্ণা কাৰ্যসূচী আৰম্ভ হৈছে। কাৰণ আমাৰ 19 জুলাইটো মাতিছিল, কিন্তু আমাৰ সেই সাফল্যমণ্ডিত নহ'ল আলোচনা। আৰু 2 অক্টোবৰতো মাতিছে, তাত উপস্থিত নাথাকিল, কিবা কিনি ভেকো ভাওনা কৰি তেওঁলোকে আমাক ঠগামি কৰিছে। সেইকাৰণে আমি এই আন্দোলনৰ কাৰ্যসূচীৰে তেখেতসকলৰ যাতে কাণত আমি এই কামখিনি সোমাব পাৰোঁ। আমাৰ অংগনবাদী কৰ্মী সহায়িকাৰ যিটো কষ্ট আৰু যি কাম দিছে আমাক জাপি, পোষণ টেকাৰ, আয়ুষ্মান কাৰ্ড, বিয়ালো আদিৰ কৰি বহুত কাম দিছে। তাৰ কাৰণে আমাৰ এই সৰু সৰু পইচাৰে বা সৰু সৰু কামেৰে আমাৰ কামটো নচলে। সেইকাৰণে তেখেতসকলে যাতে আমাৰ এই দৰমহা বঢ়োৱাৰ ক্ষেত্ৰত বা হেৰিৰ ক্ষেত্ৰত যেতিয়ালৈ আমাৰ মাননি বৃদ্ধি কৰিব নোৱাৰে, আমাৰ অংগনবাদী কৰ্মীক 12000 আৰু সহায়িকাক 10000 টকা দিয়াৰ কাৰণে ধাৰ্য কৰিব দিছোঁ। কিন্তু এতিয়ালৈ কথাটো মানে গুৰুত্ব দিয়া নাই চৰকাৰে। আপোনালোকৰ মূল দাবী? আমাৰ মূল দাবীটো আমাৰ মজুৰি বৃদ্ধি কৰাটো। হয়, যদি মজুৰি বৃদ্ধি চৰকাৰে আমাৰ জংকী আন্দোলন গঢ়ি তোলাৰ কাৰণে আমি এতিয়া আমাৰ প্ৰকল্প পৰ্যায়ৰ হৈ আছে। 9 তাৰিখৰ পৰা আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলৰ হ'ব, তাৰপিছত ৰাজ্যিক লেভেলৰ হ'ব। আমাৰ এই কাৰ্যসূচী যেতিয়ালৈকে মানি লয় তেতিয়ালৈ আমি এই কাৰ্যসূচী আমি তীব্ৰতৰ আন্দোলন গঢ়ি তুলিম। আমি গোটেই অংগনবাদী কৰ্মী সহায়িকাই আমি জাগ্ৰত হৈ এই কামটো যাতে আমাৰ আন্দোলনটো সাফল্যমণ্ডিত হয় তাৰ কাৰণে আমি অশেষ চেষ্টা কৰিম। এতিয়া 3 অক্টোবৰৰ পৰা আৰম্ভ হৈছে।
আমাৰ প্ৰকল্প পৰ্যায়ৰ হৈছে সেইটো 7 অক্টোবৰলৈ থাকিব আৰু 9 অক্টোবৰৰ পৰা আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলৰ হ'ব তাৰপিছত ৰাজ্যিকত যোৱা হৈ আছে আমাৰ চেণ্ট্ৰেল লেভেলতে দিল্লীত হৈ আছে